खुलुमबाय नोंसिनिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। आसामनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चन्द्र महन पाटवारिया कामरुप मेट्र'नि DTO आरो साथाम स्टाफखौ टेक्सनि सायाव गरबर खालामनायनि थाखाय सासपेन्ड खालामनो बिथोन होदों। आसाम गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव आसामनि दैबानानि थाखाय 2274.91 क्रर रां बिदों। आसामनि दैबानाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया बारायनानै दा 110 जाबाय। आसामनि शिबसागराव ONGCनि पाइपलाइन बेफ्रुदों। गेस गनायखौ दा बन्द खालामनो हाबाय। अन्ध्र प्रदेशनि पुलिसआ 235 जन जौ गैयैनि थाखाय सेनिटाइजार लोंनायनि हुदा गोनांफोरखौ हमदों। तेलेंगानायाव एम्बुलेन्स गैयैनि थाखाय कर'नाजों थैनाय मानसिखौ ट्रेक्टरजों लांनायनि नुथाय। एम्बुलेन्स होनो हायैनि थाखाय दा सानै स्टाफखौ सासपेन्डबो खालामनाय जाबाय। जोबनायाव दङ भाइराल भिडिअ मोसौ गाइखेर सेरनो थांनायाव मोसौजों जहरजानाय नुथाय। मध्य प्रदेशनि मोनसे भिडिअ दैयाव गंसे गारिया गोजावलांगासिनो बे गारि सिङाव मानसिबो दंमोन। गारिया एसे गोजानाव गोजावलांनानै बोरियाव थाबथाहैदोंमोन। बेखौ नुनानै लामानि मानसिफ्रा बिसोरखौ बासायनो थाखाय दैयाव बाज्रुमो नाथाय दैनि दाहारा आरोबाव बारा जानानै बिसोरखौ बबेथिंबा बुखारलाङो। गारिया गोजावनानै बबाव थांखो बेखौ दासिम मिथिनो मोनथ'वाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट हरदो आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।